खुलुमबाय लोगोफोर नेचार पाब्लिकेशनाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै मोनाबिलिनि लोगोसे नोंथांमोनखौ मोननैसो खौरां होनो आखायाव लानाय जादों। बाहाय गुबुन गुबुन खौरां जथायनानै होगोन आरो लास्टआव सावरायनाय लागोन कमेन्टर बिथांमोननिसिम। जानो हागौ नोंथांमोनहा मिथिखानाय अब्लाबो नोंथांमोनहा नायनो हागोन आरो नायनायनि थाखाय साबायखर बावनाय थाबाय। गिबियाव नुनो मोनगोन नोंथांमोनहा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा पेजनिफ्राय लानाय जादों। बिथाङा दहायसो प्रेस मिट जानानै बुंखांबायबो, अदेबानि नोंथांमोनाबो मिथिखाबाय जानो हागौ जे आसामनि बायजोआव थाहैनाय सुबुंफोरनि थाखाय बिथाङा गाहाम खौरां होना होदों। दा बाहाय आसामनि बायजोआव थानाय सुबुंफोरसिम दिनैसिम जायफोरा आसामनि बाहेरायाव दंहैयो दा बिथांमोननिसिम राङारि अनसुंथाइ बा अनसुंथाइ होनायनि बिथांमोनहा थांखि लादों होनदों। दा बेयावहाय नोंथांमोनहा लिरनायखौ नुनो मोनगोन जे बिथांमोनहा माबोरैहाय हेल्प खालामनो नागिरदों। दा बिनि सायाव बिथांमोनहा मोनसे नाम्बार होदों। बे नाम्बाराव बिथांमोनहा कन्टेक्ट खालामनो होदों आरो कन्टेक्ट खालामना होयोबा लोगो लोगो बे कन्टेक्ट खालामनायनि एगेन्स्टआव मोनसे अट'मेटिक रिप्लाइ बा रिस्पन्सिबल लानाय जागोन। दा बे रिस्पन्सनि गेजेरजों नोंथांमोनहा माखासे लिंक मोनगोन होनदों, मोनसे लिंक। बे लिंकनि गेजेरजों थांनानै नोंथांमोनहा नोंथांनि डिटेल्सखौ साबमिट खालामनो नांगोन होनदों आरो बिथांमोनहा भेरिफिकेसन खालामगोन, नायफिनगोन नोंथाङा नंगौना नङा, नोंथाङा आसामनि सिंनिफ्राय हरदों ना बायजोनिफ्राय हरदों, एक्सुवेलि नोंथाङा आसामनि नंगौना नङा बेखौ नायबिजिरगोन। नायबिजिरनायनि उनाव बिथांमोनहा गावसोर रिस्पन्स बायदि हेल्प खालामगोन होनना बुंदों आरो जायफोर बिथांमोनहा मा होनदों नैबेहाय, जायफोर बिथांमोनहा लिंकनि गेजेरजों हाबनो हाया बा लिंकआव हाबनानै नायनो रोङा, दा बिथांमोनहाबो सिन्था खालामनो नाङा होनदों। मानो होनबा मोनफ्रोम कलनिनो बिथांमोनहा रिप्लाइ हरगोन होनदों, हथात कल हरफिनगोन होनदों। दा बे कल हरफिननायनि बेलायाव गुवाहाटि इउनिभारसिटिनि माखासे भलन्टियार्सफोरखौ थिसनखाबाय होनदों। गुवाहाटि इउनिभारसिटिनिफ्राय माखासे भलन्टियार्सफोर थिसनदों। दा बिथांमोनहा नोंथांमोननिफ्राय रिकल हरफिनगोन, कल हरफिननानै नोंथांमोनखौ सोंहरगोन आरोखि, जायफोर नोंथांमोनहा बाहेरायाव थानानै रिप्लाइ हरनो रोङा, अर्थात लिंकनि गेजेरजों गावनि डिटेल्सखौ जायफोर नोंथांमोना साबमिट खालामनो हानाय नङा, बिथांमोनहा सिन्था खालामनो नाङा। नोंथांमोननि थाखाय मोनफ्रोमबो कलनि बेक कल हरफिननाय जागोन होनदों आरो कल हरफिननानै नोंथांमोनजों फेस टु फेस रायलायनाय जागोन होनदों। दा बिनि थाखायनो नोंथांमोननि थाखाय जोबोद मोजां खौरां बियो। बाहेरायाव जायफोर नोंथांमोनहा दंहैयो, आसा खालामो नोंथांमोनहा बे नाम्बाराव कल खालामगोन आरो खालामनाया गोनांथि दं होननानै सानदों। आरो नोंथांमोनहा फोरमायनानै हो, गोबाङानो मिथियाखैबो जानो हागौ, नोंथांमोननि लोगोफोरनो, नोंथांनि ग्रुपनो, नोंथांमोनहा जेरावखि थाया मानो नोंथांमोननिसिम बेखौ फोरमायलायबानो जाबाय गावजों गाव। नेक्स्टआव नुनो मोनगोन आसामाव सासे कर'ना भाइरासनि बांदेरनाय रगि बांदेरदों। दा बेखौ फुङावनो होदोंमोन बिथाङा सारआ, नोंथांमोनहा नुबाय जानो हागौ, अब्लाबो मोनाबिलिजों फार्स्ट जथायनानै होनाय जादों। मानो होनबा मोनसे होबाय थाबा भिडिअ'आव जोबोद होंगो दोंगो जायो। बाहाय नुनो मोनगोन नोंथांमोनहा बिथाङा होदों एनादार पार्सन फ्रम धुब्रि डिस्ट्रिक्टनिफ्राय सासे बिथाङा मोनबावदों होनदों। अदेबानि प्रेस मिट खालामनानै बेखौबो लाइभ भिडिअ हगारदोंमोन दहाय बिथां हिमन्त बिश्व शर्मा सारआ। दा बेजों लोगोसे गासै जोंनि आसामाव कर'ना पजिटिभ मोननाया 30 जाबाय। 30नि गेजेरावनो सासे बिथां दाख्लैयो फार्स्ट पेसेन्ट मोनजेननाया रुंसारि जालांबाय, नोंथांमोना मिथिखाबाय। दा बेजोंनो उनावहाय मोनसे लादेरदों कमेन्टरनिसिम। दा कमेन्ट बक्सनि सायाव बेयाव सावरायगोन। मोननैल'मोन खौराङा नोंथांमोननि थाखाय एक्सुवेलि, आरो बेजोंनो नैबे कमेन्टरनिसिम फोरमायहरनायाबो जोबोद गोनांथार होननानै सानदों नोंथांमोननिसिम। कमेन्टरनिसिम आंनि स्पेसियेलि माखासे बाथ्रा नोंथांमोननिसिम बुंहरगोन। नोंथांमोना नायनायनि थाखाय नोंथांमोनखौ साबायखर बावबाय। आरो गोबांथार कमेन्ट हरो, कमेन्ट हरनायनि गेजेरजों नोंथांमोननिफ्राय जों मिथिनो मोनो नोंथांमोना मा लुबैदों, आं मा सानदों, आंना मा गोरोन्थि दङ, बेखौ नोंथांमोननिफ्राय मिथिनो मोननाय जायो। स' बिनि थाखायनो नोंथांमोननि कमेन्ट हरनायखौ गाज्रि मोना, नोंथांमोननि थाखाय मोजां साबायखरसो बावनाय जायो नोंथांमोनखौ। नाथाय माखासे ओरैबायदि सुबुंफोर दङ जायफोरा गुबुनजों रुजुयो, आरो नोंनायाबो नोंगौ रुजुथावनाबादिसो जानानै फैयो। दा माखासे खोथायाव बेनि थाखायनो नोंथांमोना बुंदों जानो हागौ। दा बावैसो सिगां मैया साननैसो सिगां बा एसे सिगांनिफ्रायनो जाबाय थानाय माखासे इउटिउबार बिथांफोरनि माखासे गोरोन्थिनि थाखाय एबा माखासे गोबां जेंना जाहोनफोरखौ लानानै, माखासे इउटिउबारफोरनि जेंना बा जाथायफोरखौ लानानै रुजुनानै नोंथांमोना कम्पेयार खालामनो नाङा। नैबे चेनेलखौ, आंनि चेनेलखौ कम्पेयार खालामनो नाङा। मानो होनबा नोंथांमोना नुनो मोनगोन बाहाय फार्स्टनिफ्राय लास्टसिम आप टु दिनैसिम बेसेबां भिडिअ हगारखो। दा बेनि सायाव नोंथांमोना राजनितिकनि खुनु लेनदेन थानाय नुनो मोननाय नङा, आरो बबेबा मोनसे राजनितिकखौ सापर्ट खालामनानै माबा मोनसे बाथ्रा बुंनाय नोंथांमोना बे चेनेलाव नुनाय नङा। स' बिनि थाखायनो राजनितिकनि खोथा लानानै बा गुबुन इउटिउबारफोरनि खोथा लानानै नोंथांमोनहा नैबे चेनेलखौ राजनितिक
आवला साननानै बुंनो नाङा नोंथांमोनखौ बार रिकुवेस्ट खालामनाय जादों आरो नोंथांमोनहा गुबुनफोरखौ लानानै बदनाम खालामनो नाङा नोंथांमोना नुगासिनो दंखायो बुंनो गोनाङा बुंदोंबो बा बुंथावथावबो जादों जिहेतु इउटुबारफ्रा गोबां मा होनो इउटुबार माखासेफोरखौ जायफोरा मोजां नङा बा जायफोरा गोरोन्थि खालामो दा बे गोरोन्थि खालामनाय इउटुबारफोरा गुबुन गुबुन चेनेलफोरखौबो गाज्रि मोनहोबाय पाब्लिकफोरखौ दा बेनि थाखायनो बुंहरदों इउटुबारफोरखौ खामानि गैया हथात बेखार हथात दावराव दावसि लाबोग्रा बायदिसिना होननानै बिथांमोनहा बुङो नुनो मोन्दों आरो जोंनि भिडिअफ्रावबो बुंहरलाबायो जाहादोंमोन थाहामोन माने अदेबानि कन्टेन्टआनो बिनि सायाव नङा जोंनिया बा आंनिया कन्टेन्टआनो बिनि सायाव नङा अब्लाबो जाहामोन थाहामोन बुंहरनाया नुगासिनो दं आरोखि दा बिनि थाखायनो नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामदों जाहाथे गुबुनफोरजों कम्पेयार खालामा गोरोन्थिया मानि कन्टेन्टनि सायाव नुदोंबा बेनि सायाव बुंनो हायो खिन्थु कन्टेन्टजों जेबो रिलेसन गैयि माने कन्टेन्टनि सायाव बेस गैयि भिडिअनि सायाव बेस गैयि गुबुनखौ लानानै बायदिसिना कमेन्ट हरनाया नोंथांमोननि थाखाय गोरोन्थि जागोन जायफोर बिथांमोना हरगोन दा बेनि थाखायनो खावलायनाय थादों नोंथांमोननिसिम जाहाथे नोंथांमोना नायबिजिरनायनि उनावहाय माबेयाव गोरोन्थि दं बेखौ बुं नाथाय गुबुनखौ लानानै नोंथांमोना रुजुनो नाङा इउटुबार साफ्रोमबो एखे नङा साफ्रोमबो मानसियानो एखे नङा जुदि इउटुबार साफ्रोमबो एखे जायोबा नोंथाङाबो बर' हिसाबै बर'फ्रा जेसेबां गाज्रि दं नोंथाङाबो गासै गाज्रि जागोन दा बेनि थाखायनो खावलायनाय जादों मुलुगाव जेसेबां मानसि दं एखे नङा जेसेबां इउटुबार दं एखे नङा आरो नोंथांमोनहा नायनो हागोन इउटुबाराबो गोबां केटेगरि थायो केटेगरिनि सायाव नोंथांमोनहा बेस्ट खालामनानै नायनो हानाय जागोन दा बेनोखिनिमोन नोंथांमोननिसिम चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन नोंथाङा आरो गुबुन गुबुन भिडिअ मोनबाय थानो थाखाय नोंथांमोना नटिफिकेसन बेल ओमफ्राय नोंथांखौ खेबसेबाव नायनायनि थाखाय साबायखर बावबाय गोजोन्थों।